बोसोर सिगाङावहाय आङो दाख्लैहाय मोसौनि जेनाखि जेब्ला बेयावहाय एखे दुब दुब सौबाय थायोमोन। ओमफ्राय बेखौहाय आं दिंहोनानैहाय गोबाव समसै आरो सानाया। ओमफ्राय दाख्लैहाय लाबोनानैहाय बेबायदिनो नोंथांमोननि बिनायजों बिफा इसोरनि सोखानायजों बियो दाख्लैनिफ्राय सागादों होननानै बुंबाय थादों। ओमफ्राय दा आङो सिगाङावहाय बिमाखौ होनबाय थादोंमोन नालाय, एसे डक्टर गिदिरनाव लांनायसै होननानै। दानि बिमाया मैयाहाय खमायावहाय आंनिफ्राय बिहरबाय। ओमफ्राय आं लानानै थांनानैहाय एक्सरा खालामदोंमोन, जेबो मोननाय जायासै। इसोरानो सोखादों बेया, इसोरासो सोखादों बेखौ। ओमफ्राय आंनि जेनाखि टाइफड लोमजाबाय थायो, गोस गोस मोनबाय थायो। ओमफ्राय बिदिनो बिखा थुख्लां थुख्लां आंबो। ओमफ्राय बेबायदिनो हाथुलाय। मोजां मोनदोंना मोनाखै? एसे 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 मोजां मोनदों।